Hello guys, good morning. बेसेबा गोबावनि उनाव दिनै सन्जीब अफिसियेल ब्लगाव खावब्ला सिब्ला नुजाफैलायबाय यो। So guys, बिराद गोबाव जाबायमोन ना आं भिडिअ लाबोया माने बोथोरा बिराद मोजां नङामोन सामफ्रोम माने अखा होगासिनो बेखायनो भिडिअ लाबोनो मोनाखैमोन। गोबां मानसियानो कमेन्ट खालामदों आरोना मानो भिडिअ हगारथाराखैनो मानो भिडिअ लाबाखै होननानै। खोथाया बेनो जाहैबाय अखा हागासिनो बेनिखायनो लाबोनो मोनाखै भिडिअ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। थाम्बनेल नायना एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ नोंथांमोना। माने दा लोगोफोरा आं लोगोनि रुमाव दंफैयो दा। लोगोफोरा उन्दुनानै दं आरोना दा सिरियैनो उन्दुनानै दं। दा दसेनि उनाव लाबोगोन भिडिअखौ दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअआलाय दिना फ्राय इन्टारेस्टिं आरो लोगोसे आंनि चेनेलखौ गोदान नायदोंबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय। नोंथांमोना आंखौ एसे सापर्ट खालामदों आरो थाबैनो 1K खालामनो नाजा अब्ला गोसोखौ हाय जोबोद गोजोननाय मोनगोन नोंथांमोना थाबैनो 1K खालामोब्ला। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै जोङो बैग्रि जागोन। ओरैबायदि गोथाव बैग्रि जागोन ना जोंनि रुम खाथियावनो माने बैग्रि बिफां फांसे दं। ओरैबायदि गोथाव माने बैग्रियाबो ओरैबायदि थायदों नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोना आं देखायगोन। लोगोफोर ओरैबायदि बुरजा थायदोंना खाथियावनो खाबानो मोनो गाइस। आराम खानांगौल' मोजां लकेल। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायदो नैबेनो बिफाङा बेखौनो जों ओरैबायदि जागोन। दुन्दिया बानलु संख्रि होस्रोलायनानै नोंथांमोना भिडिअखौ एकदमबारे जोबजासिमल' नायलां मिथिबाय। आरो नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायगासिनो दा दसे उनाव फुरा नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय। बे बुस्थुखौ फुरा ओरैबायदि कमेन्ट खालाम नोंथांमोना। गामसा गाननानै ओरैजाय बारलांबाय गाइस। बैग्रि खावनो थांदों गाइस माने लोगोफोर बे बिफाङा जोंनि रुम मालिकनि गोलैया आरोना। रुम मालिकनि गोलैया माने ओरै मोनसेनिसो गामसा गाननानै खावनो थांदों। आसलाबो भिडिअ बानायगासिनो ब्लग भिडिअ बिथाङाबो ब्लगार जाहैबाय। दा नोंथांमोना बिनि भिडिअ बानायनायखौ नायलांबाय थाबा ओरैबायदि इन्टारेस्ट बानायो गाइस। हानाय नाय बेखौ लादो लायखौ आंनाव केमेराया मोजां नुवाखै खबर होना। फैसा 100 दं माथो लाजागोन नामा? दा बैग्रि खावनो थांदों। बे बुरबु हानदु खावद' मा जाखो? बिसा बैग्रि खावनो थांदों गाइस। खनाजों लाखुमानाय जाबाय आङो। जायाना ओमफ्राय भिडिअआनो फन लाइनाव थादों। गुबुन आसला माबा मोनसे बुस्थु नुदों दा नोंथांमोना आसला देखायखौ नायलांबाय थाबा जाबाय। नोंथांमोना मा नुखो बेहाय? बिनि देखायनाया बारा मोजां जायाखै। नोंथांमोना मा नुखो आं एसे देखायबावनोसै नोंथांमोननो। Hey y'all, come look at this. ओमफ्राय दे बैग्रियानो द' जानोसै गोथावनो। ओइ কি করে আছে यार? मालाय स्कुलनि गथ'फोरसो नांजाबाय नैबेहाय स्कुल दं। दे हानद' टाउनसोलै मालायनिखौ थाब हाननानै जानोसै। मालाय न'आव मा मोनफैदों जेनेबा? ओइ माना गरम टाउनसो। बिराद गाज्रिलै गोसोफोरानो गथ'फ्रा। नै लोगोफोर इयो मा बियो नैबे जाहैबाय नैबेनि। आं मालाबा बिदिखौ गाना। नैयो ओमफ्राय इनिखौ नायनो इनिखौ सिखावनिखौ। गंदों सिखावा बिनि जाङियानो गाइस। बिनि जाङिया ओरैजाय थब्ल' गंलायो नै। मजा आया। ओरैजाय आरो थाम्फै बारलायलायनाय दं नै। देखाना जिसको ना उफुरान देखायलाय ख्राव ख्राव होनलायनाय। आं जानायखौ नायथारसै नामा?
बिनावना बोग्रिया दा बेखौनो जागोन जों नायलाबाय दा चेलेन्ज लानांगोन र' इसोरजों फैसा 10 थाखा 20 थाखानि बे फैसाखौ मा खालामगोन नोंलाय लानानैलाय बेदर बिराद बेदर जायो बिराद बेदरल' नागिरो खर रुमाव माने फाग्ला दा लोगोफोर आं बोग्रि खानोसै नोंथांमोन नायलांबाय थादो ना मा होनो जिलाया नैनिमोन जाङिया जिलाया आंनो मोनजाय जाङिया जिलाया माबायदि मडेल दे थालाय पस्ट नायथारना कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर बिदिनो जायोलै गाइस रुमाव थाग्रा मानसिना मोनजाया आरो बेसेबा गोबाव जाबाय होनदों अखा हानानै जेबो मोनजायाखै टाउनाव जेबो बुस्थु मोनजानो नागिरा बेखायनो मालायनिखौ खावनानै जाखुमानायनि जाहोन जादों बियो गाइस मिथिबायना जों अबसे गामियाव थाग्रा बारा नङा बेखायनो टाउनाव जा एसे दङ बेखौनो खावनानै जानो नागिरदों आरोखि जोङो दे फन फैबा रायलायग्रो नोङो हेल' दा आं खानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिदि नै दासो सिखारनानै बोग्रि नागिरदों सुआ दा दासो उन्दुना सिखारना बिबुखौ मुग्रु मुसि नुलायदों रोङा नामालै मय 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 नोंसोर जागोन जानो नोंसोर जागोन दुन्दिया गैया हाग्रा बिलाइफोरजों साखिनायनो र' थाइसे दा दुन्दिया लायना जागोन होनबाय सुवाद दा लायबाय थानो गैया मानो ओरै बोग्रिखौ दैयाव सोमनानै नायनायनि र' मगखौ सोमनानै माबायदि नुयो नै गाइस बोग्रिया मबाइलखौ जों बोग्रिखौ दैयाव सोमनोसै आं नाय नोंथांमोन दैयाव माबायदि नुयो मबाइलखौ माबाखौ बोग्रिखौ सोमब्र'ब्रा सोमब्र'थार बिदि जाबाय गनांगोन रायख'लायनाय जाबाय नामा नोंलाय बिथां देलाय रायख'नोसै नालाय अरखालाय अरखा आंनो हरना दोन हामनायला होनो मेगन सुनायजों माजों बोरै जादों एसे खोन्थाब्रा माबोरै सिरि सिरि जानाय फाग्लानि बारा गोदै लुगैदों नाइस
Nilai. Jika sur kan ya? Oh, sui bosar. Jika kan ya? Guys. Kan boleh nilai. Ini boleh lah ini. Jangan. Mana pang lah sini. guys nैबे Nilai. बियो Kondisi lo kan gitu. बे गाव गानग्राखौ मा कन्डिसनाव गानखो बे मा कन्डिसनाव गानखो मा kondisi lo kan beda ini. Room थाग्राफोर जाङिया जिला गोजा मा kondisi lo kan nilai. जिला गोजा जाङिया फैसा दंना गैया बायनो इखौ गारसिगोन नामा नोङो बिगुर ओइ थोरसि हुग्रा खालामनो फैसा दंना गैया नों बायनो सुला Gila kayak malah syukur karo lagi sih biara. नायना फैसा नायनो नों नै बे दं बिजों जाङिया बायबा मा जायो नों बिजों जाङिया बायबा मा जायो नों नोंना मोजां कुवालिटिया बेसेबां लानाय Hibi maba 250. 250